साबायखर जासिहरबाय। आं जाबाय राजु कुमार ब्रह्म। आं दिनै भिडिअ बानायनायनि गुबै थांखियानो जाबाय जोंनि बड'लेण्ड। दा जोंनि बड'लेण्ड होननाय कारना बेनो, जों बर'फ्रा गोबाव समनिफ्रायनो आन्दलन खालामै खालामै गोबां मानसिया जिउ खहा जाबाय, न'खरफ्राव बिदा फंबाय बिब' बिनानाव गोबाङानो खहा जाबाय, पुलिसजों मिलिटारिजों गोबां रोखोमनि जिनाहारि खालामजाबाय। बेनि फलावसो दिनै जोङो मोनसे एसे आवगायबोनो हादों। नाथाय बेनि गेजेराव मोनसे गिदिर समस्याया जोंनि बर' रायजो राजाफोरनि गेजेराव फैनो नागिरदों खोमा होननानै आं सानदों। मानो होनबा जों बर'फ्रा आन्दलननि गेजेरजोंसो सानसे साननै नङा गोबाव सम आन्दलननि गेजेरजोंसो दिनै बिटिआर सिम सफैदों। नाथाय बेनि सिगां जादोंमोन 93 आव बिएसि सुक्ति जादोंमोन। बेनि उनाव 2003 आव जादोंमोन बिटिसि सुक्ति आरो नै 2020 आव जादों बिटिआर सुक्ति गोरोबथा। बे मोनथाम सुक्तिखौ जादोंबाबो जों बर'फ्रा दासिमबो बावाखै। जोंनि गुबै थांखियानो जाबाय बड'लेण्ड। बे बड'लेण्डखौ जों दासिमबो हयथ' सोरबा सासे सानैया बावगारबाय जानो हागौ। नाथाय जों गोबां बर' फिसाफ्रानो दासिमबो गोसोआव लानानै दं जोंनि बड'लेण्डआ माला जागोन होननानै। गोबाव समनिफ्राय आन्दलन खालामनायनि गेजेरजों दिनै बिटिआर सिम सफैबाय। नाथाय अब्लाबो जोंनि साननायफ्रा दाबो जाफुङाखै। बे साननायखौ जाफुंनायनि गेजेरावनो आरोबाव मोनसे गिदिर खौरां, बेनो जाबाय जोंनि बड'लेण्डआ मा जागोन। बयबो सानदों सानाखै आं मिथिया, नाथाय आं सानदों दिनै नोंथांमोना निउसफ्राव नुबाय थादों गोदानै मोनसे सोरजिनो थांगासिनो दं। बेनो जाबाय कमतापुर अर्थात जाय हारसाफ्रा दिनै मालानिफ्राय डिमान्ड खालामदों आं बेखौ मिथिया, नंगौ नङा बिसिनि रायजो। नाथाय जोंनि बर' रायजोखौ लानानै बिसोरो गावसिनि मोनसे गोदान स्टेट दानो नागिरदों। निउसफ्राव होगासिनो दं डिसेम्बरनि गेजेराव डिक्लेयार होगोन। अब्ला जों बर'फोरनि गोबाव समनिफ्राय हास्थायनाय बड'लेण्डआ मा जागोन। मानो होनबा बिसोरो बिहारनिफ्रायनो जोंनि बड' रायजोनि अर्थात बड'लेण्डनि जि पार्टआव गोलैयो सरभगसिम गावसिनि क'क्राझार चिरां बाक्सासिम गावसिनि रायजोआव गोलैयो होननानै बुंदों। खोथाया बेसेबां सैथो नंगौ नङा समाव प्रमान मोनगोन। नाथाय मोनसे खोथाखौनो आं होननो नागिरो, बिथांमोना डिमान्ड खालामदों आरो भारत सरकाराबो बिथांमोनजों रायलायदों होननानै निउसफ्राव होगासिनो दं। नाथाय खोथाया जुदि नंमारगौबा जों बर'नि थाखाय बेसेबां खहा जागोन बेखौ जों बयबो बर' रायजो राजाया साननानै नायनाया गाहाम। मानो होनबा दिनैसिम जोंनि रावबो बर' नेताफ्रा रावबो बर'फ्रानो दासिमबो बेनि एगेन्स्टआव फंसेबो खोथा बुङाखै। नाथाय राभा हासंआ गावसोर बुंदों जों 1 इन्सिबो हा हगारा आरो जों आसामजों थाफागोन, बे खोथाखौ बुंदों। नाथाय जोंनि बर'निफ्राय दासिमबो रावबो जेबो बुङाखै। आं बेनि खेत्रआव फंनैसो बुंनो नागिरदों। मानोना गोबाव सम आन्दलननि गेजेरजोंसो जोंनि हारियाव गोबाङानो जिउ खोमाबोबाय। न'खराव सोरनाबा फिसाला सासेल', सोरनाबा फिसाजो सासेल', गोबां जों जिनाहारि खालामजाबाय, पुलिस मिलिटारिजों गावथारजाबाय, बुथारजाबाय, न' सिफायना होजाबाय, सावना होजाबाय। नाथाय बेनि फलावसो दिनै जों बिटिआर सिम सफैदों। नाथाय मोनसे खोथाखौ आं सानदों, मानो होनोबा पलिटिक्सआव थांनाय लोगो लोगो जातिनि थाखाय मावनो हाया नामा होननानै सानदों। मानो होनबा सिगांनिफ्राय नुबाय थादों पलिटिक्स होननाय लोगो लोगो गासिबो एरियायाव समाजाव जाय दं बिसोरखौ नायजोबनो थाखायसो दावबायनाय नुयो। मानो होनबा मोनसे पलिटिकेल पार्टी जानाय लोगो लोगो गावनि जातिखौ नायनो हानाय गोहो थाया नामा आं बेखौ सानदों। मानो होनबा जोंनिनो सरकारजों लोब्बा जानानै सिगांनिफ्रायनो सालायबोदों। नाथाय जोंनि बर'फोरनि गेजेराव दासिमबो गोबाङानो गरिब जाना दं एबा गाहाय थाखोआव दं आरो बयजोंबो जों दासिमबो नासयजायो, मुगैजायो। बेफोरबायदि जाहोना मानि थाखाय जाना दं? कारना बेनो सानदों आं, पलिटिक्सआव थांनाय लोगो लोगो गावनि जातिनि मावनो हाया नामा। जाय बिथांमोना दिनै नेताफोर लिडारफोर दं बिथांमोना मा सानदों गावसोरसो मिथिगौ। नाथाय रायजोफोर मोनसे खोथाखौ खोनासं, जों जेसेबांखिनि खहा जाजादों जों गरिबासो खहा जाजादों। सिगांनिफ्रायनो सोरनिबा न'खराव दिनै गथ' सासेल'मोन, बिथांना दिनै फिसालाया गावथारजादों, फिसालाया बुथारजादों। दिनै बर' आन्दलननि गेजेरजों रोजा रोजा
दिनै बर' लाइमोनफ्रा सेंग्रा सिख्ला जिउ गोमादों, सोरबा आथिं गावफायना दोनजादों, सोरबा आखाइ बुफायना दोनजादों, सिनाहारि खालामजादों। नाथाय बेखिनिखौ जों बावगा जानाय नङा। मानो होनबा जोंनि गोसोआव जों थि खालामना लानांगोन, जों जि जायगायाव दं बे जायगाया जोंनिखा आरो जोंनो बड'लेण्डखौ नांथारगोन। मानो होनोबा जों बर'खौ गले गले खनसे नङा, खननै नङा, खनथाम नङा बे सरकारा थगायगासिनो दं। मानो होनबा गोदान रायजो दानायनि जेबो क्राइटेरिया गैया। सरकारनि दिनाव, जोंनि बे सरकारनि दिनाव गोदान रायजो दाना होनायनि जेबो सम्भावना गैया, होनो हाया होननानै। नाथाय जोंनि बर'फोरनि आन्दोलननि गेजेरावनो तेलेंगाना जालांबाय, झारखन्ड जालांबाय, गोबां रायजोफ्रानो दाजाबाय। जम्मु काश्मीरनिफ्राय लादाखखौ टेरिटरि स्टेट खालामना होबाय। नाथाय जों बर'नि बिनायखौ रावबो आजावना लाया। एकमात्र जोंखौ थगाय थुसि फिसा माबा मोनसे खालामनानै दोनगासिनो। गावजों गाव गावसा होना दोनबाय। जोंनि बर'फोरनि गेजेराव नोंजों आंजों नांलायलायबाय, बुलायलायबाय। खहाया जों जाथिनि जागासिनो दं, नाथाय दस्राया जोंखौ दा मिनिगासिनो दं। मानो होनबा जों बर'फ्रा राजनिति खालाम जोंहा जेबो होननांगौ गैया, खिन्थु जों साधारन गरिबफोरनि सायावसो बजाया गोलैगासिनो दं। दा जि जानो थांगासिनो दं बे जुदि जामारोबा, जुदि नोंमारगौबा, जोंनि बड'लेण्ड गोसोआव लानानै थानाय बड'लेण्डआ मा जागोन बेखौ साननानै नायनांसिगौ रायजोफोर। दा गिदिरफ्रा सानदों सानाखै बेखौ मिथिया। गिदिरफ्राथ' मालाय गिदिरखा, गोनांखा, जेबो अभाब गैया। गावजों गाव नांलायलायनाय समावनो दिनै नोंजों आंजों सैलायलाय गोसोम गुफुर खालामलायबाय थानायावनो नै मालाय दस्रायासो आवगायलांसै माबा मोनसे लानानै। अब्ला जोंनि एथ' बोसोरनि आन्दोलना बहा थांखो? गोसोआव मोनसे दुखु मोनो। 1991आव जेब्ला बड'फाया जोंनि बे बर' हारिनिफ्राय गोमोरलांदों, अब्ला जोंनि बर' जाथियाव मोनसे खोमसि फैदों। ओइदिनखालि आंनि गोसोआवबो सानदोंमोन, मानो होनबा जोंनि बड'फाया जों बर'फोरखौ खौसेथि खालामनानै जेसेखिनि दावबायलांदोंमोन, आवगायलांदोंमोन लानानै, बेनि उननिफ्रायनो हयथ' बहुतखिनि गुलाय गुजाया जों बर'नि गेजेराव जानो हमदों। मानो होनबा बड'फाया जुदि दिनै दङमोनबा निस्सय दाहालागै जों साननाय बर' रायजोआ मा होनो जाखांसिगौमोन खोमा। बड'फाया रावखौबो गाज्रि बुङाखैमोन, बयखौबो समानै लानानै आवगायदोंमोन। नाथाय दा नुनो मोनबाय जोंनि गेजेराव एना एनिनि फलाव दिनै जोंनि रायजो जानायाबो, अर्थात जोंनि रायजोआबो जाफुङाखिसै। लोगोसे गावजों गाव एना एनिया बांलायबाय। मानो होनबा गामि मोनसेयावनो गोबां पार्टी दोल ओंखारबाय। न'खरफ्राव बिदा फंबायनि गेजेरावबो नायनो हालाय जाबाय, नों गुसुं नों गुफुर। नाथाय बेफोरबादि गासिबखौबो लानानै जों नांलायलायबाय थानायावनो दिनै जाय बिथांमोना जेरैखि जाया हक आन्दोलन खालामदों खालामाखै, नंगौ नङा आं बेखौ बुंनो थाङा। नाथाय बिसोरो जोंनिफ्राय जोंनि हाखौनो सेनानै, जोंनि न'नि बारिखौनो, जोंनि बिथाखौनो बिसोरसो लानानै थांनो नागिरबाय। दा बेखिनियाव गोसोआव गोबां दुखु नांनानै आं दिनै बे भिडिअखौ बानायदों। मानो होनबा जों गावजों गाव नांलायलायबाय थानाय समावनो दस्राया नै लाना थांनोसै। जुदि जामारोबा, जायाखै, जुदि खोथाया जुदि सैथोमारबा, जोंनि साननाय बड'लेण्डआ मा जागोन रायजोफोर? बेखौनो बुंदों। नंखायनो जों दा साधारन पाब्लिक जेरैबाबो जोंनो बुख्रेब जाखायो, आन्दोलनावबो जों गोरिबानो बुख्रेब जाखायो, माबा मोनसे जाबाबो जों गोरिबनि सायावनो गोलैखायो। नाथाय जों गोसोआव मोनसे थि खालामना लानांगोन, जों जि हायाव दं बे जोंनिखा आरो बड'लेण्डआ जोंनि थेयाव दंखायो। आरो बे बड'लेण्डखौ जों जेरैखि जाया लानांगोन आरो जोंनि हाखौ जों रावनोबो होआ। बेखौ जों बयबो थि खालामना लानांसिगोनलै रायजोफोर। नङाबा हले जोंहा गावनि हायावनो गावनो बहिरागत अर्थात मालायजों होखारजानाय बादि जानोसै। दा नंखायनो बेखिनि खोथाजों लोगोसे आं दिनै मोनसे खोथाखौनो होननो नागिरदों। जाय बिथांमोना दिनै होनदों जोंनि रायजो जायोबा जोंनि रायजोनि गेजेरावनो नोंसोर जों बड'लेण्ड होनो हागोन। अर्थात बे खोथाया मा होननाय जादों, गावसिनि गाहायावसो थानानै जों सोलिनांसिगोन। बेफोरबादि खोथाखौ दानिफ्रायनो बे जुदि बाहायोबा, बिसोरो एसेबाबो मोनमारोबा, अब्ला जोंनि बर' संख्याथ' ओरैबाबो एसेल'खा होननो थांजायो। बिसोरो जोंनि फानथाम फानब्रै बांसिन बिसोर जुदि राजत्व खालामनांगौबा जोंनि पयजाया मा जागोन बेखौ साननाया गाहामसै रायजोफोर। बेजों लोगोसे आं दिनै गोसोआव गोबां दुखु मोनदों। मानो होनबा जों गावजों गाव
दावराव दावसि जालायबाय थानायावनो दिनै सोरबायासो सुबिदाखौ लाबाय। राभाफ्रा सिगाङावबो होनदों बेबादिनो जोंबो होननांगोन, एगेन्सिबो जों हगारना होआ बेफोरबायदि खोथा होनदों। नाथाय जों बर'निफ्राय दासिमबो रावबो जेबो फंसेबो होनाखै। दुखुनांथाव बाथ्रा। सोरबाफोर जुदि फंसेसो होननांगौमोन जोंनि बे बड'लेण्डखा नोंसोर जेराव लायो ला, आसामनिफ्राय आसामखौनो लाजोब नांगौबा, नाथाय जोंनि एरियाखौ नोंसोर लाफानो मोना होननाय रावखौ दासिमबो होनाखै। बे रावखौ बुंनायाव बिसोराबो माबा मोनसे पलिटिक्स दङ नामा बेखौसो साननो गोनां बायद' जाबाय रायजोफोर। मानो होनबा जोंथ' जों गोरिब गुन्द्रायासो जेरैबो नाख्रेब जायो। जोंहा थाखा फैसानिफ्रायबो गैया, जोंनो न' बिल्डिंबो गैया, माइ एसे हा एसे दं, बाहाय आबाद मावनानै जों खस्थ' खालामनानै जायो। नाथाय बेखिनिखौ सोर नायसननो? रावबो नायसना। दा ओंखायनो जों रायजोफोर सांग्रांथि जानांगोन जाहाथे जों थानाय हाखौ जों रावनोबो हगारा। जुदि नांगौबा जों बयबो खनसेबाव बड'लेण्डनि थाखाय आन्दलन खालामफिनगोन। आं दिनै सोरबा पलिटिकेल पार्टिजों लोब्बा लानानै खोथाखौ बुङाखै। आं बयखौबो होननो नागिरदों रायजोफोर, जि हायाव दं बे जोंनिखा, बाहाय जोंनिनो अधिकार थानांगोन। सोरबा उमुखखौ लायो थुमुखखौ लायो जों मिथिया, जोंनि बड'लेण्डआ जोंनो नांखागोन। दा बेखिनिखौ बुंनानै दिनै रायजोफोर जोबथारनायाव बयनिसिम आंनि खुलुमनायखौ जासिहरनायजों लोगोसे आंनि बे भिडिअनि गेजेराव आंनि बुंनाय खोथाया नंगौ नङा बेखौ बयबो सानना नायनाया गाहाम। मानोना जि हायाव दं बे हाया जोंनिखा आरो जोंनो बड'लेण्डखौ नांखाथारगोन। बेखौ जों बयबो गोसोआव थि खालामनानै लानांगोन रायजोफोर। जों जोंनि हाखौ मालाबाबो रावनोबो होनो हाया। बेखिनिखौ बुंनानै आं दिनै आंनि भिडिअखौ एसेखिनियावनो दोनथ'नाय जानोसै। आंनि बे भिडिअनि गेजेराव जुदि माबाफोर गोरोन्थिफोर नोंथांमोना मोनदोंबा आंखौ गावनिनो न'नि सासे होननानै निमाहा खालामनो हागोन होननानै सानदों। लोगोसे आं बुंनाय बाथ्राया सैथो नंगौ नङा बेखौ फिन खनसेबाव नोंथांमोना साननानै नाय। बेखिनिखौ बुंनानै आंनि भिडिअ दिनै एसेयावनो दोनथ'नाय जानोसै। जय बर' हारिनि, जय बर' हारिनि, जय बर' हारिनि।